जालायबाय दिनैथ' सानडे नालाय आरो जोंनाबो आब'नाबो अफिस गैया आरो माखासे आब'मोन दङ बिसोरबो फ्रिजोब नालाय ओमफ्राय ज'नो बेयावनो थाइजौ ओमफ्राय माबा माबि आनारस खान्थाल लाला जोब्बाय ज' जाहैनोसै होननानै जोङो सरलपारायाव जाहैनो नागिरबाय दा नै आब'आ स्टिउनाव दङ ओमफ्राय माखासे थिखोबावनांगौ दङ मानसिफ्रा दासो लारि लारि थांनो नागिरदों आं जि गोबाव जाबायमोन सरलपारायाव थाङैया नोंसोरबो थाङाखैना आंबो एसे गोबाव जाबायमोन एसे नायनोसै माबायदि जानानै दङ दा जोङो होमबालाय थांबाय थानोसै सरलपारा गेट मोनबाय वेलकम टु सरलपारा थांसै लामायाथ' बिराद गाज्रिखासो मोजां जाबाय सानदोंमोन आङो लामाया माबायदि आंबो नायनो लुबैदोंमोन जाय फैखांखाबाय बिसोरथ' मिथिखागौ माबायदिखा लामाया लामा मोजांबा दसेनो सहैगौमोन जोङो खिन्थु लामाया ओरैबायदि गाज्रि माबायदि मोनखो लामा गाज्रियाव गारि गाखोनानै नङा दासो बिराद खस्थ' मोनदों जोङो ओमफ्राय दा सहैबाथाय बावहैजोबो ना लकेसनानो ओरैबायदि पिसफुल जायगा नै आं बेखौनो नेगासिनो दंखायोमोन ओमफ्राय दिनै एसेल'थार जायगाया एसे मोजां मोनब्ला माबागौमोन आं दिनै एसे खम बाय बाय गलाय नांगौ फेमिलियैनो दं मालाय ज'नो बुरजाखा आयौ बारनायखौ नुबाय नै जा मोजां बारबाय ओंखायनो बेरायनो लुगैयो आं सम सम बैयो मासे दङ नै खाथियाव दङ नै बिलाय दासो नुदों नै खाथियाव हनै मेरला दं गोजौआव फेमिलि गोरलै मोजां फैदों नै माबा लाबोनांगौना जेखाइ लाबा मोजां मोनसिगोन जा मोजां जाबाय नै जेखाइ लाबोनांगौमोन ना सरलपारायाव जेखाइ ना गुरनो दा मा मोनो जि आङो सरलपारानि दैयावहाय दुगैनो लुबैदों मैया प्लेनिं खालामदोंमोन ना जेखाइ लाबोनो ओरैबायदि मोजां जाबाय आयै फसायजोब्बाय आङो लामायाल' एसे मोजां जाबावनांगौमोन माना लामाया मोजांबा दैलि फैसिगौरा मानसिफ्रा सोरबा सोरबाथ' माने खिन्थु जायगायाव सहैबा बावजोबो बिसिबां खस्थ' मोनदों मादों लामायावसो मोनदोंमोन आं खस्थ' मोनसै उनावहाय मोजां मोनोसै ना ओरैबायदि मोजां खालामदों आयै दैयासो माबा जानानै दंमोन दा अखा हानानै आयै एबार सान्थि बे लामाखौ आं बिराद मोजां नुखायो ओरैबायदि फसायोना आं बे लामाखौ आयै बिदि जाजोबनायमोनब्ला फार्स्टनिफ्रायनो लामाया एबार मोनथारसै सरलपाराखौ नायनो लुबैथारबाय आं जि गोबाव जाबायमोन ना लकेसना सहैबाय फाइनालि बारा मानसि गैया नङा मानसि गैयाबासो मोजां मोनो आङो फाइनालि गाइस नै आं सहैबाय सरलपारायाव ओरैबायदि मोजां खोना आयै बावजोबबाय बेयाव माबा लायो नामा इन्ट्रि फिस लायो नामा I love सरलपारा गारि मोनसे सफैखानानै दङमोन ओमफ्राय बिसोरखौ जों नागिरलागासिनो नेटवार्क नाङाना बेयावहाय टयलेट खाथियाव होन्दोंमोन टयलेटआबा सोंखोथाय दैयाथ' स्राय बोहैलायनाय दै सफैबाय जोङो दुगैसै ना आंथ' दुगैनो रेडि जाबाय दुगैसै जोङो बिरादनो दैया जा मोजां स्राव स्रावनो दैखौ नुनानै एक्साइटेड जाबाय दुगैनो गस्ला लाबोखाजोबदों जोङो रिल्स बानायनो गान नागिरदों गानखौ माबा खालामनानै लाखाबाय सेभ खालामनानै लाखाजोब्बाय नामा र' मा बुस्थु दं हानजोबसै दख'ना गाननानै ओरैबायदि रिल्स बानायखांबाय दा जोङो दुगैनो नागिरबाय एसे गोलोमजोब्बाय ना
रावबो दुगैयानो ना खिन्थु जों दुगैयो आं सरलपारायाव फैबा सानफ्रामबो दुगैनो मोना आङो सरलपारायाव फैबा दुगैयाबा सान्थि मोना आं सरलपारायाव फैदों बायदि मोना दुगैयाबा नै आं दिनैसो दुगैग्रा लोगो मोनबाय आंजों जाय फैफायो रावबो दुगैफाया ओमफ्राय दाबो नै आब'मोना माखासे दुगैयानो दैखौ दंना जों सानैजों थेवब्लाबो होनसै दुगैसै जोंहा सरलपारायाव फैनायनि मोजायानो मानो दुगैनो थाखायसो लेट्स गो जोंहा सानैजों आनारस जाबाय दैयावहाय बे दैखौ हांनो जानायनि मजायानो आलदा भिडिअ खालामना फैखादों जोङो वाव दा बुरा फैयो मानसिफोरा रावबो दुगैया सानैल' आदि थाखायसो बायो मानसिफ्रा आयो दैया थान्दा थान्दा गिदिर आयै आङो दुगैसै हिट र' गोजोननायनि दैया मासे गुफुर आयौ हा मारै सानजोंल' हिटनो आयै आङो सानजों बुखारलांनो नागिरलायो दैया गुसुथार नोगोद दाहार आङो गोलैगोन बिराद माबा बिराद दाहारथार बोखोबाव दे थांबायहाय बारा गोबाव दुगैजाया गुसुथार दैयानो थोर मावजोब्बायमोन जाला एबारहाय जोङो एसे फिथाइफोर जानोसै मानोसै थाब थाङाबा जाया लामाया बिराद गोजानबो ना आरो लामाया बिराद गाज्रि बारा रायलायबाय थानो हानाय नङा आङो मानोना गान दामगासिनो नालाय कपिराइट फैजानो गिदों आङो ओंखायनो एसे गान खोनाबानो कपिराइट फैयो नालाय ओरैबायदि अखा हाबाय नै थांनांसिगोनसो जोङो उफाय गैला मोनाजोब्बायबो नै लकेसन माबा भिउखौबो आं बारा देखायनो हायासै जों दा थांफिनगासिनो 6:30 जाबाय दां टाइमा थेवब्लाबो जि खोमसि जाबाय माने बिथिं हाग्रा नालाय लाइट टाइट गैया थाब उन्दुयो खोमा गामिनि मानसिफ्रा ओमफ्राय माखासे मानसिफोरखौ देखायासै माने बयबो केमेरायावहाय फैजोबनो लुगैयाना ओंखायनो माखासेफोरखौबो देखायनो सानदोंमोन आङो खिन्थु देखायासै आरो आङो बेयावहाय स्पटआवहाय भिडिअ लानो सानदोंमोन खिन्थु गान बिराद दामदोंना बयबो मानसिफोर बिराद फैदों ओमफ्राय आरो कपिराइट जाजानो गिनानै आं बानायासै एसेल' खोनानांगौ आरोना कपिराइटथ' फैखाखायोखा आरो नोंथांमोनाबो जाय इउटुब चेनेल दङ बिसोर मिथिखागोनखा माने एसे माबाबानो कपिराइट फैखायो आरो बाराद्राय जोङो माबायासै जों दुगैखांनाय लोगो लोगो दसे जोङो जाबाय माबाय बे समावनो बिराद अखा हाना होबाय ओंखायनो जों ओंखारबोबाय आरो डाइरेक्टनो ओजों जोङो थांबाय थानोसै आरो बाराद्राय भिउफोरखौबो आं देखायासै जि मानसिफोर दंमोन नालाय ओमफ्राय मानसिफोरा गावसोरखौसो खेबनो थांजानो गिनानै आङो देखायनाय जायासै जिखुनु जाया बिराद मोजां जाबाय आरोना
फैनानै आं बिराद मोजां मोनबाय दुगैनो मोननानै आरो बिराद स्पेशली दुगैनो मोननाया आंना बिराद मोजां मोनबाय आरो ना आं माने सरलपारायाव बिराद फैबाय सिगां समावबो खिन्थु बिदि दुगैनो मोनाखै आरो दैया बिराद स्पिड मोनदे बाट स्टिल जोङो दुगैबाय इन्जय मोनबाय जिखुनु जाया जोंबो बाराद्राय माबाद्रायाखै सिङाव हाबद्रायाखै जोङो सायावनो ओरैनो जेसेबां माने इन्जय खालामथावथाव बेयावल' दुगैनानै फैबाय आरो लामाफ्राव आर्मिफोरा डिउटि होगासिनो दङ माने बाराद्राय गिनांगौनि खोथा गैया आरो ना माने बिसोर दंखायो नालाय एसे सेफटियानो बाराद्राय गोबाव थानाङा बेवहाय फैयोब्लाबो माने हाग्रा जोब नालाय मालानि समाव मा जायो औ जेबो बुंनो हाया हनै जोंना गारि मोनसे थांग्रोगासिनो बिसोर फेमिलिसोमोन ओमफ्राय बिसोरखौबो देखायासै आङो मैदेर बारस'दोंमोन दासो खिन्थु हारसिंसोमोन नालाय गिनांगौबो बिदियाव रिक्स लाजालाबाया फालोबो थानो हागौ ओंखायनो दसे नेथ'बाय जोङो बेखायनो एसे गिनो ओंखारो हा दंमोनहाय हारसिङा गियोसो दे खिन्थु थांसै गिनांगौहाय नै बिदिनो बारस'लांदोंमोन लामाजों ओमफ्रायो आं नुगोन सानदोंमोन खिन्थु माबा सानबा नुहुरनो हागौमोन खोमा आरो हाग्राबाबो दा नुहुरासै मैदेर लोगो मोननानै ओरैबायदि गिदों दसेनो माने बियो हारसिंसोमोन नालाय ओमफ्राय बेबायदिबाथ' माने ग्रुपनिफ्राय बिदिनो फाग्ला जानाय ना मा होनो बिदिखौ ज'निफ्राय होखारजानायखौ ओमफ्राय बिदिया बिराद रागा खरा जायोना ओंखायनो दसे माने बिराद गिदोंमोन आरो जोङो ओमफ्राय जेबो नङा एखमबा समाव ओंखारफिनलाबायोबो ना ओमफ्राय दा बियो जेबो नङा माबा दसे थाथ'नानै जों फैफिनबाय आरो ना फैफिनासै मोनानायखाय गावबो गिदोंमोन दां बेसारा खारनायसोमोन ओमफ्राय भिडिअबो लास्लाबनो हायासै आङो लाबाय थानायमोनबा नुगौमोन